खुलुमबाय लोगोफोर आं दा गोसोनिफ्राय आमाय थख्ल'निफ्राय खालामना लाबोजानाय दाउ हांसो फारौनि गाबनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलाङै जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आं एबार जागायनो नागिरदों। गिबियावनो गाबगोन आं एबार हांसोनि एबार आङो अमानि गाबनो नागिरदों। जाबाय एबार आङो दाउथु गावलिनि गाबनो नागिरदों। मोननैसो गाबो दाउथु गावलिनिखौ खोनानानै बुहुद खम माने गाबनोसै। एबार आरो फारौनि गाबनोसै। जाबाय एबार आरो न'आव फिजानाय न'नि दाउ गाबनो न'नि दाउजोनि गाबनो नागिरदों। जाबाय गोजोन्थों। दिनैनि हांसो अमा दाउ बायदि गाबनाया एसेनोसै।